गासै ब्रह्म धोरोमखौ मोजां मोनग्रा आइ बाबामोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मानगोनां ब्रह्म धोरोमखौ सिबिग्रा अनसायग्रा मोजां मोनग्रा आइ बाबामोन, आं दिनै दुखुयै फोरमायनो गोनां जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि खुंगा 47थि बे मेलखौ बाक्सा जिल्लानि जोंनि कक्लाबारि सापागुरि कलेजाव जानो गोनांमोन, नाथाय स्टेटनि एसअपि लोगोसेनो कभिड प्रट'कलनि थाखाय बे हाबाफारिखौ जोङो गले गले जोङो फावसायनो गोनां जाबाय दङ। दा जोङो बे हाबाफारिखौनो मार्च दाननि 6, 7, 8 बे खालाराव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। जानो हागौ बे जोंनि जोबथा खालार जागोन। बेखायनो गासै रायजो नोंथांमोनखौ 6, 7, 8 बे मार्चनि बे खालाराव गासै ब्रह्म धोरोम मोजां मोनग्रा सिबिग्रा आइ बाबामोनखौ जोंनि बे हाबाफारियाव गोसो मोदोमै बाहागो लाफैगोन होननानै आङो खावलायनाय जाबाय आरो फोरमायनाय जाबाय। आइ बाबामोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आङो 47थि दुलाराय ब्रह्म धर्म खुंफुं आफादनि नेहाथारि हिसाबै दुखुयै फोरमायनो नागिरदों दि जोंहा थांनाय जानुवारि दाननि 29, 30, 31 अक्ट'आव जानो गोनां जि कनफारेन्स, बे कनफारेन्सखौ बाक्सा जिल्लानि सिङाव सापागुरि कक्लाबारि आनसलिक ब्रह्म धर्मनि सिङाव खुंफुंनो थिग खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि जोङो स्टेटनि कभिड प्रट'कल जि एसअपि बेखौ मान होनानै जोङो फावसयनानै जोङो गेजेराव मोनसे डेट लाबावदोंमोन आइ बाबामोन, फेब्रुवारि दाननि 28, मार्च दाननि 1, 2आव। नाथाय बेयावबो जोंहा उनाव जोङो मोनथिबाय डिग्री बरलेण्ड इउनिभारसिटिनि डिग्री 5th सेमिस्टारनि फरिखा, बे फरिखाखौ मान होनानै जोङो आरोबाव रिसेपसन कमिटिया फैगौ मार्च दाननि 6, 7, 8 खालाराव जोङो खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामबाय। गासिबो साब कमिटिया जोङो साखाफारा जाजोब्बाय। नंखायनो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ नैबे जानो गोनां जोंनि कनफारेन्स मार्च दाननि 6, 7, 8 अक्ट'आव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे कनफारेन्सआव हेफाजाब होफैनो थाखाय आङो बयबो ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। जोङो एबारनो जि डेट लादों बेखौ जोङो रिसेपसननिफ्राय जोबथा डेट खालामदों। जोङो फावसयनायनि थाखाय जोङो मिजिं थियाखै। नंखायनो बयखौबो ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ फैगौ मार्च दाननि 6, 7, 8 अक्ट'आव गोसोआव दुखु गोनां दुखु आफोद लायाबासिनो बयखौबो नुजाथिफैनानै जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आरो कनफारेन्सखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय बयनिसिमबो आङो रिसेपसन कमिटिनि नेहाथारि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। बयनिसिमबो खुलुमबाय।